subscriber. Good evening. Mabaidi dong noंसोरो? Welcome back to my channel. Jonalini jiwa गासिखौबो बराय हरबाय. टाइमा बेलासिनि 4टा. ओमफ्राय आं बेखिनि टाइमाव ओरैबायदि बोरिं जायो. माने खामानि सामानि जोबस्रांजोबो. मा खालामनो मा मानो एकदमबारे जनाबो थानो सुखुवा, उन्दुनोबो ओंखारा बे टाइमाव. ओमफ्राय माबा माबि नायलु नायला खालामनोबो नेटनि प्रब्लेम जोंनियाव. दिनै मोनसे बुस्थु शेयार खालामनो नागिरदों, माने मोनसे बुस्थु ट्राइ खालामनो नागिरदों, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों. बे फेसबुक पेजफोराव जे रड साइड फुडफोरनि एक्सप्लरिं भिडिअ फैबाय थायो, ओमफ्राय बेवहाय सानसेखालि मोनसे टी स्टलनि साहा बानायनाय इउनिक स्टाइलनि साहा बानायनाय बिदि एक्सप्लर खालामनाय भिडिअखौ नुदोंमोन आरो आङो. ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदोंमोन, ओमफ्राय गोथाव जागोन सानदों आरो बेखौ. ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ आंबो मिथिया, मालाबाबो ट्राइ खालामफेराखै. माने ट्राइ खालामनोथ' सानबाय थायो, खिन्थु खामानिबो बिराद बिजि थायो. ओमफ्राय उनाव मिस्ट्रिफोरबो थाबाय थायो. बेबा माबायदि जागोन बिदि साननानै ट्राइ खालामफेराखैमोन आङो. दिनै मिस्ट्रिफोरबो गैया नालाय, ओमफ्राय टाइमाबो एभेलेबल, होमबा दिनै ट्राइ खालामनो सानबाय माबायदि जायो. ओमफ्राय माबायदिबा जागोन बेखौ आंबो मिथिया. ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ मिथिनोब्ला आंनि भिडिअखौ नायनांगोन नोंथांमोना जोबजासिम. होमब्ला विदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै. टानटानान! साहाखौ बानायग्रोनोसै. गाइखेरखौ नायग्रोनोसै जों बेसे दं गाइखेरा. गाइखेरा दङ बुरजायैनो. होमब्ला स्टार्ट खालामनोसै. नै आं बेखिनि बुस्थुखौ होगोन. बे जाबाय इलायचि, ओमफ्राय उनाव बे जाबाय हाइजें, ओमफ्राय सापात. मिथिखायो सायाव सापात नांखागौ. ओमफ्राय सापाता जोंना जोबनानै दंमोन. आं दहायसो गोदान लानानै फैदों. ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ मिथिला. आं गाइखेर सायाव मोजां कालार नङाबाथाय एकदम लोंनो सुखुवा, माने मोजां मोना आरो. आराम साफा गोमो जानाय जागोन. ओमफ्राय सिनि. होमब्ला जों स्टार्ट खालामनोसै संनायखौ. ओमफ्राय मोनसे खोथाबाव, नोंसोरो सिनिखौ बबे टाइमाव होयो? जेनेबा गाइखेर गोदौबाय थानाय टाइमाव ना गाइखेरखौ होखांनायनि उनाव? बे मोननै टाइमावनो मेक्सिमाम होयो नङा होमबा? खिन्थु आं दिनै सिनिखौ सबसे आगोलाव होग्रोगोन. होमबा नायदो, गेस अन खालामबाय. ओमफ्राय दा बेवहाय सिनिखौ एवग्रोना लागोन आङो. बिदिखौ जों मा खालामोमोन मिथिगोन ना? लाल सायाव जेथिया सापात गैया जायो, होमबाना बिदि बानायनानै लोङोमोन जोङो. खिन्थु गाइखेर सायाव बिदि मोनलोंफेराखै. स' बेखौ फेनलाना होनोसै. सिनिया मेल्ट जाजासिम. ओमफ्राय दा बेहाय होगोन आङो गाइखेर गथा. वाव, माने कफि बायदि मोनसे स्मेल फैदों ना रानि? आंथ' बिराद एक्साइटेड. मार गोथाव जागोन सानबाय आङो दा रानि. स' आं बेहाय होबाय कापब्रै गाइखेर, बेवहाय कापसे दै होबावगोन. ओमफ्राय मोननै इलायचि, बेखौ आङो एसे जिरनानै लागोन. सिंनि बेगरखौ होआ आङो. होबाय बेवहाय मोननै होबाय. ओमफ्राय हाइजेंखौ दसे उनाव होगोन. हाइजेंखौ थाबनो होयोबाथाय साहाया गोसोम जानायनि चान्स थायो, ओंखायनोथ' हाइजेंखौ दसे उनाव मोननोसैबा. जोंना कालारावथ' एसे जाखानानै दंखायो नङा होमबा? सिनि गोजा जाहोनायनिया. ओमफ्राय आं सापातखौ होगोन एसेबां. माबायदि जायो नायनोसै. आं बिराद गोबाव साहा फुदुङो, ओरैबायदि गोबाव. 15 मिनिट 20 मिनिटसो साहा फुदुङो आं. माने बिराद गोदौ होबाय थायो साहाखौ. माने होमबाना आं सानो मा जे साहाया बांद्राय गोदौनानै एसे जालांबाथाय बिराद टेस्ट जायो बायदि मोनो आङो. ओंखायनोथ' आं बिराद गोबाव फुदुङो साहाखौ. ओमफ्राय सिङाव जे एसे माबा नांनानै दं, बेखौ एसे एरखु होबानो जाबाय चामचजों.
माने मोनसे कफि स्टाइलनि बायदि स्मेल फैयो आरो किजानिबा बेनि थाखायनो एसे इउनिक जानो हानाय ट्राइ खालामबा मिथिगोन जों दा लोंखांबाथाय गोदौबायानो औ वाव so ओमफ्राय दा बेखौ होदो एसे देरामनानैबो होनो हायो खिन्थु आं बांद्राय खस्थ' खालामनो बाबाय आं बेजों सैलाब होगोन आं बिदिनो खालामो सैनानै होयो आङो बेयाव उनाव होनायखौ जाबाय एसे गोदौबावनो होसिगोन होमब्लानो जासिगोन जोंना साया A few moments later. गोदौै 15 मिनिट फुदुंबाय आं साखो ओरैबायदि एसेल' जालांबाय नायदो ओमफ्राय दा दोन जाबाय बेयो साया जोंना याम्मी कालारा ओरैबायदि मोजां केमेरायाव बांद्राय मोजां फैयाखैबो जानो हानाय किन्तु रियेलाव ओरैबायदि मोजां जादों माने सिनि सावनायनि एसे कालारा बिराद मोजांसिन फैदों आरो वाव So evening tea special ओमफ्राय बिथिंजाय कसुरि साननानै कसुरिखौ नुनानै आं बानायदों होननानै बियो बायनानै लाबोनायसो दहायो संबानो खावबानो गोलोमनायजोंनो जाथारा आंना थ' जाबाय साया होमब्ला जों दा साखिनायनोसै माने मा बुंनानै बुंनो जाय माने गाइखेर सानि फेन बिथाङा एकदमबारे स्पेसियेलि आं बिथांमोनखौ बुंदों ट्राइ खालामनो हागोन बिराद गोथाव माने सानि बे सिनि खामनायनि टेस्टआ मिलायनानै ओरैबायदि फ्लेभार मोनसे खालामो बेखौ आं बुंनो हाया बिराद गोथाव एकदमबारे बिराद गोथाव ओमफ्राय उनाव कुसुरिजों सोर माने सोर साहा लोंनो मोजां मोनो आंथ' बिराद मोजां मोनो साहाखौ ट्राइ खालामगोन होननानै आं कुसुरिखौ स्पेसियेलि लाबोना होदों बाबाखौ आं सानदोंमोन मा जेबो जानाय नङा होननानै किन्तु एकदम गोथाव बेखौनो बुंगोन जे ट्राइ खालामथार एकदम ट्राइ खालाम बिराद गोथाव आं स्पेसियेलि बुङो बिराद गोथाव ट्राइ खालामथार ओमफ्राय होमब्ला बेखिनियानोसै थेंक इउ सो माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो बेनिफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोनाव सहैयो होमब्ला भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासे मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय बाय